खुलुमबाय रायजोफोर। UPPL नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना BJP खौ BTC आव लाइ होनानै ओरैबायदि लाइ होबाय जे नोंथांमोना मा खालामदो होनबाय, हगारनानै होबाय। दा अब्ला जोङो स्टेट गभर्नमेन्टआ थांनाय माखासे समफोरनिफ्राय जों ट्राइबेलफोरनि सायाव माबादि कलवार खालामनानै कलवारनि गेजेरजों जोंनि मोनथाइफोरखौ राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोरखौ स्क्रेप बानायबोदों, जोंखौ जानगाराव दोनबोदों, सामससे होनानै बेल सासे लांदों, बेफोर खोथाखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथियो आरो दैदेनगिरिफ्राबो मिथियो। नाथाय थाखानि सायाव गोजावनानै UPPL नि बर्तमान बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बे खोथाखौ हेव खालामनानै, बे खोथाखौ नारखेनानै फैसानि सायाव गोजावनानै बिथांमोना BJP खौ लाइ होनायाव आथुर, दिनैबो आथुर। बेनिनो फरेन एग्जाम्पल हिसाबै थार्मेल पावार प्रजेक्टखौ परबतजरा ओनसोलाव गायसननो मोना होननानै रायजो राजाफ्रा हाजार हाजार ओंखारनानै ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो फिल्डआव रायजो राजाफ्रा ओंखारथारनानै बेयाव खालामनो मोना होननानै एसेबां अपोज होसेयावबो दिनै प्रमद बर' बिथांनि अहंखारखौ नायदो। अहंखारनिबो मोनसे सिमा थायो। बिथाङा बेसेबां अख्रामी, बे रायजो राजाफ्रा इसेबां होनसेयावबो बेखौ नारगारनानै बिथाङा थार्मेल पावार प्रजेक्टखौ परबतजरा ओनसोलाव गायसनथारनो नाजादों। प्रमद बर' बिथांनि अख्रामनिखौ होनब्ला नोंथांमोन रायजो राजाफ्रा बुजिदो। मानोना बिथाङा कौटि कौटि रां लाखाबाय आदानि कम्पानिनिफ्राय, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बे कम्पानिखौ गायसननो थाखाय, जायनि थाखाय बिथाङा आथुर आरो गायसनथारनांगौ होननानै बुंदों। जों ट्राइबेल आरो बर' रायजो राजाफ्रा जेखि जाया, नाथाय बिथाङा गायसनथारगोन। आरो मोनसे खोथाखौ रायजो राजाफ्राबो बुंदों जे नोंथांनि खोथा मथे बेयाव गायसनफैमारोब्ला रायजो राजाफ्रा 8,000 10,000 जन साख्रि मोनगोन होननाय, बबे बबे पस्टआव मोनगोन, सोर होगोन साख्रिखौ, पारमानेन्ट ना अस्थायी, बेफोरखौ मोनसे रिटेन डकुमेन्टस बिदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा बेखौबो होनो साहस गैया। फारसेथिं गिख' हाबा मावनायाव, फारसेथिं बिथाङा अख्रामी। दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौ मोजाङै डिटेल्स भाबै नोंथांमोनजों आङो सावरायनो लुबैदों। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' गिबियावनो नैबे खोथाखौ सावरायग्रोनांगौ। थार्मेल पावार प्रजेक्टखौ रायजो राजाफ्राथ' अफस होखाबाय, गोबां रायजो राजाफ्रा अफस होदों। नाथाय प्रमद बर'आ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो आदानि कम्पानिनिफ्राय कौटि कौटि रां लाखानायखाय बेखौ गायसनथारनो नाजादों। दा बिथाङा रायजो राजानि थाखाय मोदै फुगारग्राब्ला, सासे मोदै फुगारग्रा लिडारब्ला, रायजो राजाफोरनि थाखाय गाबखांग्रा सासे लिडारब्ला, रायजो राजाफ्रा इसेबां खुथार बुंबाय ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो, फिल्डआव ओंखारथारनानैबाबो, सोरनिबा थ्रुयै, लिडारनि थ्रुयैबाबो बुंबाय। बे खोथाखौ गासैखौबो बिथाङा नाखस खालामजोब्बाय, नारगारनानै दोनजोब्बाय। बिथाङा ओरैबायदि अख्राजों जुजिबाय, रायजो राजाफोरखौ बुंनायखौ नारगारनानै गायसनथारनांगौ, खारन गावहा फैसा लाखानाय दं नालाय। आरो रायजो राजाफ्रा बिबावदों साख्रिखौ मोनमारोब्ला रिटेन डकुमेन्टस होनांगौ होननानै। 10,000 ना 8,000 जन, बबे रेंकआव मोनगोन, स्किल गोनाङाबोल' मोनगोन ना स्किल गैयियाबो मोनगोन, आरो सोर होगोन, बिनि रिटेन डकुमेन्टस बिदों। नाथाय बेखौबो प्रमद बर' बिथाङा होनो साहस गैया। फारसेथिं कावार्ड, गिख', बिदियाव साहस खम प्रमद बर' बिथाङा। आरो फारसेथिं बिथाङा अख्रामी, इग'आ बिराद दं बिथांनाव, जायनि थाखाय रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नायसनग्रा सासे प्रतिनिधि, रिप्रेजेन्टेटिभ जानानै, दैदेनगिरि जानानै बिथाङा रायजो राजाफोरनि मेगननि मोदैखौसो बांसिन गहोदों। मा सानो रायजो राजाफोर? लोगोसे दिनै बिसेसकरि BJP खौ लाइ होदों होनोब्ला BTC आव बिटिआर गभर्नमेन्ट, UPPL दोलो। दा UPPL दोलोनि माखासे गोबां नेता, थारमाने बिटिआर गभर्नमेन्टनि गोबां नेताफ्रा, नेतायानो जा नेट्रियानो जा, गासैबो बिथांमोना BJP खौ ओरैबायदि थिखिनिसिम लाइ होबाय जे बिथांमोना मा खालामदो नोंसिनि गोसोसै होननानै BJP नो हगारनानै होबाय। दा UPPL नेताफोरनि बेफोर खामानिखौ नुनानै रायजो राजाफ्रा हयथ' ससियेल मिडियायाव नुबाय जानो हागौ, खोमाजों खोनाबाय जानो हागौ, फ्रेन्ड सार्कोलनि गेजेरजों फनफोरजों खोनाबाय जानो हागौ, BJPआ साग्लोबफैसिगोन। लाइ होग्रा 1 नाम्बार दोलोआ जाहैबाय UPPL दोलो, बिटिआर गभर्नमेन्ट, प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव सोलिबाय थानाय
बिटिआर गभर्नमेन्ट इउपिपिएल दोलो दा लाइ होबाय नालाय बिथांमोना बारसिनफैनोसै साग्लोबफैनोसै दा थांनाय माखासे समनिफ्रायनो जों ट्राइबेलफोरनि सायाव माबायदि एट्रसिटिस खालामबोदों जोंखौ माबायदि डमिनेट खालामबोदों जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोरखौ माबायदि बिथांमोना स्क्रेप खालामबोदों बेखौखि रायजो राजाफ्रा मिथिया बेखौखि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोना मिथिया बेखौखि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना मिथिया थेवब्लाबो बिथांमोननो सुबिदाखौ होबावबाय लाइखौ होबावबाय बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोननो कौटि कौटि थाखा होदों आरो गोसोबादि स्टेट गभर्नमेन्टआ आयेन खालामदों खामानि मावदों बेवहाय जौगादों प्रमद बर' बिथां आरो बिथांनि दैदेनगिरि लोगो बिथांमोन नाथाय बेवहाय रायजो राजाफ्रा जेबो बेनिफिट जायाखै सामससे होनानै बेल सासे लानानै थांदों फरेस्ट रयेल्टिफोरनि फैसाया बहा फैयोमोन दिनै रेभिनिउनि खोथा बुंदों टार्मिनेल 4 प्रजेक्टआव नाथाय बे फरेस्ट रयेल्टि बायदिसिना गार्डेननि फैसा कालेक्सन खालामनाय डिसिआ मनिटरिं खालामनाय बेफोरखौ मानो सिन्था खालामदों हाग्रामा महिलारि डांगरियार हाखन खालाम तेनेकुवा दरनत हुजुग हुबिदा बिजेपि फुवा नासिले किन्तु इउपिपिएल दोलोनि समावहाय बिटिआर गभर्नमेन्टनि समावहाय बे सुबिदाखौ होबाय अब्ला रायजो राजाफ्रा साननानै लादो आरो बुजिदो इउपिपिएल दोलोजों बा बिटिआर गभर्नमेन्टजों जों रायजो राजाफोरनि खुनु भबिष्यत गैया ट्राइबेलफोरनि भबिष्यत गैया बर' जातिनि भबिष्यत गैया मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ